खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै सासे मुस्लिम सेंग्रानि जेयाव नांदों साथाम बर' सिख्लाफ्रा फिन खेबसे बुंबावनि सासे मुस्लिम सेंग्रानि जेयाव नांदों साथाम बर' सिख्लाफोरा शफिकुल हक मुंनि सासे मुस्लिम सेंग्रानि बोलि जानो गोनां जादों साथाम बर' आइजोफोरा शफिकुल हक मुंनि दुथाङा गिबियाव मोजां मोननायनि फाव दिन्थिदोंमोन बेनि उनाव ब्लेकमेलिं खालामदों गावनि सिनायथिखौ दोनखुमानानै अदेबानि गुबुन गुबुन मुं खिन्थानानै साथाम बर' सिख्लाफोरखौ गावनि जेयाव फोनांदों दुथां शफिकुल हकआ गिबियाव मोजां मोननाय बेनि उनाव ब्लेकमेलिं गुवाहाटीनि साखाथियाव थानाय सानसारिनि गंसे हटेलाव फैयाब्ला समाजारि बिजोङाव सिगांनि गाज्रि भिडिअ आरो फट'फोरखौ भाइरेल खालामनो हुमखि शफिकुल हकआ बेखौ मिथिनो मोननायनि उनाव रङियानि बिरला सेनाया सिख्लाफोरखौ मदद होदों बेनि उनाव दुथांखौ हटेलनिफ्रायनो हमनो हादों बिरला सेनानिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि सासे सुबुंनिया सासे मोजां मोननाय हिन्जाव थायो नाथाय दुथाङा खेबसेयैनो साथामखौ मोजां मोनदों बे जाथावना नङा आरो गुवाहाटीनि सानसारियाव फैयाब्ला गाज्रि भिडिअ आरो सावगारिफोरखौ भाइरेल खालामनो हुमखि होदों बे लेखायै फैनायाव दुथांखौ जिनाहारि खालामनो नाजानाय थासारियाव हमफैनो हादों होननानै फोरमायथिदों बेबायदिनो हटेलनि सिङावनो मोनसे दुंहाव थासारिबो सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों बोलि जानांनायनि दायाव सिख्लाफ्रा दुथां शफिकुल हकनि सायावबो गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों 4 बोसोर सिगां गोमानाय केटीएम मटर साइकेलखौ OLXनि गेजेरजों मोनफिननो हाबाय बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 4 बोसोर सिगांनो केटीएम मटर साइकेला गोमादोंमोन बेखौ लानानै पुलिस थानायावबो गसर होनाय जादोंमोन नाथाय गोमानाय मटर साइकेलखौ मोनफिननो हायाखैमोन 4 बोसोरनि उनाव बे एखे मटर साइकेलखौनो OLXआव फाननो थाखाय फोसावथाय होनायखौ नुदों बिगोमाया बेनि उनावनो दुथांखौ हमनो थाखाय आरो मटर साइकेलखौ मोनफिननो थाखाय बिगोमाया सोलो बाहायदोंमोन आरो जनाय थानायाव फिन मिथिहोहैदोंमोन बे लेखायै बिरला सेना आरो जनाय थानानि मददजों खावजानाय मटर साइकेलखौ हमफिननायजों लोगोसे मटर साइकेलखौ खावनानै फिन फानफिनग्रा अरुणाचल प्रदेशनि सियां जिल्लानि कां किमां तापाकखौ हमनायजों लोगोसे आरोबाव सानै दुथांखौ हमदों जनायनि सिमा रुकसिननिफ्रायनो हमदों खावजानाय केटीएम मटर साइकेला AS23Z8263 नाम्बारमोन आरो बे मटर साइकेला साजिया बेगमनि मुङाव दंमोन 4 बोसोरनि उनाव OLXआव एडभार्टाइज होनायनि उनावनो गोमानाय मटर साइकेलखौ मोनफिननो हानायजों लोगोसे बे दायाव साथाम दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों पुलिसा बेबायदिनो OLXआव माखासे खावनाय मटर साइकेल आरो खावनाय साखा खब्रै गारिफोरखौ फाननो थाखाय गोबां एडभार्टाइज होनायखौ नुनो मोननाय जायो बेनि अनगायैबो खायसे सुबुंनिफ्राय रां जानो थाखाय सोलो बाहायनानै गारि बा मटर साइकेलखौ एडभार्टाइज होनायखौबो नुनो मोननाय जायो बेनि सायाव नोंथांमोनहाबो सांग्रां जानाया गाहाम गुवाहाटीनि सौरसजाय स्टेडियामाव दिनै IPL गेलेनाय राजस्थान रयेल्स आरो चेन्नाइ सुपार किंग्सनि गेजेराव दिनै क्रिकेट गेलेनाय जागोन जायखौ नायनो थाखाय हांखुर जानानै दङ क्रिकेट गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गोबां सुबुंफोरानो बलिउडनि एक्ट्रेस सारा आली खानाबो मैया गुवाहाटीयाव सफैबाय सारा आली खानखौ खाथिनिफ्राय नायनो थाखाय एयारपर्टआवबो सुबुंफोरनि होंगो दोंगो ओजोंहाय MS धोनी बिथाङाबो सफैबाय बिथांखौ खाथियाव नायनो थाखायबो सुबुंफोरनि गेजेराव नारा नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों गुवाहाटीनि सौरसजाय स्टेडियामाव जानो गोनां IPL गेलेनायाव बलिउडनि एक्ट्रेस सारा आली खाना मोसानानै दिन्थिफुंगोन बेखौ नायनो थाखाय सुबुंफोरा दिनै होंगो दोंगो जाहैगोन IPL गेलेनायखौ लानानै रायजोआवनो मोनसे बेबायदि होंगो दोंगो आरो रंजानायनि थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों जानो गोनां बिसायख'थिया बिटिआर बिसायख'थि नङा BTC बिसायख'थिसो होननानै बुंथिदों BPF दोलोनिफ्राय मख'नो गोनांदि BPF दोलोआ बेहेरगावआव जथुम्मा खुंदों आइजो लाइमोन आरो BSUनि बानजायनायाव BPF दोलोआ जथुम्मा खुंदों जेराव रोजा रोजा मददगिरिफ्राबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदों BPF दोलोनिफ्राय बेखौनो बुंथिदों दि जानो गोनां बिसायख'थिया BTCनि बिसायख'थिसो बिटिआरनि बिसायख'थि नङा आरो बेहेरगाव बियाबा मोनसे सेन्सिटिभ अदेबानि
जेंना गोनां जेराव एबसुनि मोनथाम गोख्रों आन्सलिक आफाद दङ आरो आदिबासियानो सेकेन्ड मेजरिटि होननानै बुंथियो बेनिखायनो बेरगाव बियाबाव जेंना गोनां होननानै बुंथियो अब्लाबो बे बियाबाव BPF दोला सिगांनिफ्रायनो देरहासार जाबोनो हादोंमोन खालि थांनाय BTC बिसायख'थियावल' जेननो गोनां जादों अब्लाबो BPF दोला मोन 17 मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय खैसार खालामनानै सोरखार दानो हायाखै थांनाय समाव BPF सोरखारा 25,000नि बांसिन साख्रियाव थिसनथाइ होदोंमोन बेकार सुबुंफोरनो BTCयाव फिसा फिसौ टिका मावनो खाबु होदोंमोन जायनि थाखाय BTCनि रांखान्थि थासारिया जौगादोंमोन होननानै बुंथियो नाथाय बे 5 बोसोराव लाइमोनफोरनो जेबो साख्रि होनाय जायाखै टिका होनाय जायाखै रां होनाय जायाखै जायनि जाहोनाव बेकार जेंनाया बांदों होननानै बुंथिदों बेनिखायनो BPFखौ फिन सानफिननो गोनां जादों होननानैबो बुंथियो BPFनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि जानो गोनां बिसायख'थियाबो BTC बिसायख'थिसो बिटिआर बिसायख'थि नङा बिटिआरनि गेजेरजों जुदि मोन 60 बियाब जायोब्लासो बेखौ जाफुंसारनाय बुंगौमोन बेनि अनगायैबो सिमा थि जायोब्ला गासैबो गामिखौ सोनाय जायोबा आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बारग' एनडिपिनि दैदेनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिपिफोरा उदां जायोब्लासो बिटिआर गोरोबथाया जाफुंसारदों होननानै बुंनो हागौमोन होननानै बुंथियो बिथाङा म्यानमाराव जानाय गिख्रंथाव बांग्रिंनि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ म्यानमाराव जानाय गिख्रंथाव बांग्रिंआव थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 1,600 गोबां जाबाय आरो 3,000नि गोबाङा जोखोम जादों बेनि अनगायैबो गोबाङानो दासिम गोमानानै दङ जायनाखि बायग्रेबनाय बिल्डिंनिफ्राय गोथै देहा बोखांनायनि हाबाखौ मावगासिनो दङ लोगोसेनो जायफोर गोथाङैनो दं बिथांमोनखौबो रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया 10,000निबो बांसिन जानो हागौ होननानै साननाय जादों म्यानमाराव 7.7 मेगनिट्युडनि बांग्रिं फैखांनायनि उनावबो दासिमबो गोबां खेब गले गले बांग्रिं फैगासिनो दं जायखौ लानानै म्यानमारनि थागिबिफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों म्यानमारनि नैथि देरसिन नोगोरमा मान्डालेनि साखाथियावनो एपिसेन्टारमोन बेनिखायनो मान्डालेयाव बयनिख्रुइबो बांसिन गाज्रि खहा जादों गोबां सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे लामा सामाफोरा गुवार गावस्रादों गेदेर गेदेर बिल्डिंफ्रा बायग्रुबदों जेराव थैनायनि सुबुं अनजिमायाबो बांसिन जादों थाइलेन्डनि बेंककआवबो गोबां खहा जादों बिल्डिं बायनायजों लोगोसे गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों जायनाखि फारसेनिफ्राय सिलिंखार जानायखौ लानानै म्यानमाराव इमार्जेन्सि फोसावदों आरो मददनि थाखाय गुबुन गुबुन हादरफोरखौ खावलायहरदों बे लेखायै भारतआबो अपारेशन ब्रह्मनि गेजेरजों इन्डियान एयारफोर्सनि एयारक्राफ्टजों मोन 15 टन रिलिफ मेटेरियेल जेरै जानाय लोंनाय मुलि बायदिफोरखौ दैथायहरदों भारतनि अनगायैबो चाइना आरो रासियानिफ्रायबो दैथायहरदों गामि गामि मोसौ खावनायनि उदखार रागा जोंनाय रायजो राजाफ्रा मोसौ खावनो फैनाय गंसे गारिखौ अर सावनानै होदों बकाखातनि लताबारि आहमगाव साहा बागिसायाव जादों बे जाथाया ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव सिगांनि समनिफ्रायनो मोसौ खावनाय जाथाया जाफ्लेबोबाय थादोंमोन बेखौ लानानै पुलिस थानायावबो मिथिहोनाय जादोंमोन नाथाय जेबो रैखाथि मोननो हायाखैमोन बेनिखायनो मोसौ खावनो फैनाय गारिखौ अर सावनानै होदों होननानै फोरमायथिदों जाथाय जानाय सानखालि गंब्रै गारिजों साब्रै सुबुङा मोसौ खावनो थाखाय फैदोंमोन गिबियाव दुथांफोरा गारिखौ साहा बागिसायाव दोनखुमानानै मोसौखौ बोनानै लाबोनानै गारियाव सोफैयोमोन थिग बे समावनो ओनसोलनि सुबुंफ्रा नुसननानै गंसे गारियाव अर सावनानै होदों ओजोंहाय गंथाम गारि आरो साब्रै दुथांफोरा जाथायथिलिनिफ्राय खारग'लांनो हादों होननानै फोरमायथिदों रंजालि बैसागुनि गेदेर अफार सान्तिपुराव थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा रंजालि बैसागुनि गेदेर अफार लानानै फैदों नोंथाङा जुदि मटरसाइकेल एबा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो बयनिख्रुइबो गेदेरसिन अफार गंसे मटरसाइकेल एबा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै सिलिं फेन मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 3 लिटार पेट्रलबो मोननो हागोन थावनिया चिरां जिल्लानि शान्तिपुर बाजाराव मोजाङै सुलाद लाबावनोब्ला 7099535999 नङाब्ला 9401123361 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों